बे सोरबा साख्रि लानाय दंब्ला ट्राइबेल माने सिटआव बे साख्रि लानायफोरखौ जों दाननो थाखाय जों कमप्लेन होनांगौ केस होनांगौ अब्लानो बिसिनि साख्रियाबो थांगोन मोनसेल' माबाया बेनो बुंनांगौआ बेनो जे सरनियाफ्रा सार्टिफिकेट दानजानायनि थाखाय जों दायनिगिरि नङा बेखौबो रायजो राजाफोरखौ खुलुमहरबाय दिनै जों बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनिफ्राय बे प्रेस मिटखौ खालामनाय जादों जे जोबोद मोजां बाथ्रा बे गोबाव समनिफ्राय बे नब सरनियानि बाथ्राखौ लानानै सावरायबोबाय थानाय जादों दा गोबां प्रश्न खालामबाय थादोंमोन जे नब सरनिया इलेक्सन गेलेबावगोन नामा बे बाथ्रा बे सोंथिया गोबां कर'नानिफ्राय फैदों बुंदों अदेबानि जों बुंबायदोंमोन बे नब सरनिया इलेक्सन गेलेनो हाला बिनि सार्टिफिकेटआ उइथड्र खालामजाजोब्बाय दा गतिके बियो फैगौ लकसभा इलेक्सनाव एमपि हिसाबै कन्टेस्ट खालामनो हालिया ट्राइबेल रिजार्भ सिटआव जों बे बाथ्राखौ बुंबाय थानाय जादोंमोन दा बिनि गेजेरावबो नब सरनिया गावबो निजे बुंबाय थादोंमोन जे आंखौ जेबो खालामनो हाया आंखौ जेबो लरेट समाव हाया बेबायदि बाथ्रा दुगा बुंबाय थादोंमोन दा बिनि खोथाखौ लानानै हयथ' जोंनि मानसिफ्रा बुजिख'नो हायियाव बुंदोंमोन जे माने नब सरनिया इलेक्सन गेलेबावोब्ला बिनि रेसपन्सिबोला सोर जागोन बिदि बाथ्रा माखासे बुंनाय जादोंमोन दा जाय हक नब सरनिया जे इलेक्सन गेलेनो हाला बियो 2023 नि 28 फेब्रुवारियाव बे क्लियार जाखादों जे बे जे इलेक्सन गेलेनो हाला माने बे समाव गासिबो सार्टिफिकेटखौ उइथड्र खालामनानै लाखादों WBCआ जेसेबां सार्टिफिकेट सरनियाफोरनो होनाय दं इनक्लुडिं नब सरनिया बेखौ उइथड्र खालामनानै लाखादों दा फैयै फैयै आरोबाव जे नब सरनिया जे गेलेनो हाला बिनि सार्टिफिकेटआ जे केन्सेल जाबाय बे जिनिसा दिनै कनफार्म जाबाय जे WPTBC नि थ्रुयै दानाय जाने सिकिउरिटि कमिटि बे सिकिउरिटि कमिटिया लेटेस्ट मोनसे अर्डार होबाय दाखालि आगोलाव हाइकर्टआव बुंदोंमोन जे नब सरनियानि जायनि सार्टिफिकेट बे बर' कसारि नङा होननानै बुंदोंमोन दा बिनि उनाव दा लेटेस्ट माने नब सरनियानि जायनि सार्टिफिकेट बे जे बर' कसारि लानानै माने गावनि सिनायथिखौ माने होदोंमोन आरो बे जे ट्राइबेल रिजार्भ समस्टिनिफ्राय एमपि जादोंमोन दा बिनि एगेन्स्टै दिनै रोखा खालामना होबाय जे बे बर' कसारि नङा बेखौबो होनखानाय जाबाय आरो लोगोसे बिनि जायनाखि सार्टिफिकेट बर' कसारि लानानै माने ट्राइबेल सार्टिफिकेट लानाय बे तामुलपुर डिस्ट्रिक्ट ट्राइबेल संघआ जानाखि सार्टिफिकेट होदों बेनो बर' कसारि हिसाबै आरो बेखौ जे तामुलपुरनि सिभिल लिस्टआव काउन्टार साइन खालामदोंमोन बे सार्टिफिकेटखौ दिनै सिकिउरिटि कमिटिया केन्सेल खालामबाय होननानै स्पस्ट रोखा बुंनाय जाबाय दा गतिके बिनि सार्टिफिकेटआ केन्सेल जाबाय दा बे इलेक्सन गेलेनाय गेलेयैयाथ' बिनि दा बाथ्रा नंलिया बेथ' गेले हाखालिया दा बियो गाव बोरै इलेक्सन गेलेयो बिनि प्रश्न नङा दा बियो गावखौ बोरै बासायो बेसो बिनि प्रश्न दिनै गावखौ बे पानिशमेन्टनिफ्राय बोरै बासायनो दा बेसो बे गिदिर प्रश्न जाबाय बियो हयथ' दिनै बे माने सार्टिफिकेट केन्सेल जानायनि उनाव बिनि एमपिआ थांसिगोन आरो बिनि एमपि थांनायनि उनाव बिनि जायनाखि गभर्नमेन्टखौ थगायनानै बेथन लानाय आदार बेनिफिट जेसेबां लादोंमोन बेखौ बे रिफान्ड खालामजोबनांसिगोन दा बे पर्यायावसो फैबाय दा गतिके गावखौ बोरै बासायो दा एकमात्र उफाया बेखौसो बे नागिरनांगौ दा बे माने बेहा दस्रा जेबो सिन्था गैया दस्रा जेबो राहा गैया बे इलेक्सन गेलेनायनि बाथ्राखौनो बे सिन्था खालामनो हाया दा बे गतिके जोंनि थाखाय बे गिदिर मोनसे देरहानाय मोजां बाथ्रा दा आङो बयबो जोंनि बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि मावथिफोरखौ धन्यबाद होयो दा बयबो जे खोब खस्थ' खालामदों दा दिनै जोंनि बे माने नब सरनियानि बेरेखायै जायनाखि डकुमेन्टस नागिरनाय बिनि हानि डकुमेन्टस गावनि डिग्लिफारनि जायनाखि हानि डकुमेन्टस आरो नब सरनियानि स्कुलाव फरायनाय डकुमेन्टस आरो लोगोसे लेगिस डाटा ओमफ्राय बिनि बिफा लक्षिकान्त माने हरकुस बिनि आसाम रेजिमेन्टआव जा साख्रि मावनाय बिनि गासिबो डकुमेन्टसखौ जोंनिया तामुलपुर डिस्ट्रिक्टनिफ्राय जोंनि जनजाति सुरक्षा मन्चनि मावग्राफोर जेरै जगेन बसुमतारी बानेश्वर बसुमतारी ओमफ्राय गणेश नार्जारी बिथांमोना हरदों बिथांमोना नागिरना हरदों जोंजोंनो गुदिनिफ्रायनो बे जनजाति सुरक्षा मन्चआव दंफैयो बेखायनो आं बिथांमोनखौ धन्यबाद होयो आरो लोगोसे
जों जे बिराद खस्थ' खालामबाय माने दिनैसिम जों 10 बोसोरानो जानोसै 9 बोसोरनि बेरेखा जुजि आरो बे 10 बोसोर जुजिनाय समाव जे जोंनि जनजाति सुरक्षा मन्चनिफ्राय जे गोबां खस्थ' खालामबाय लटारि गेलेनायनि गेजेरजों जों फैसा बुथुमनो गोनां जाबाय सोरबा नै जोंहा रावखुंगुर बसुमतारी दा बिथाङा सेरफांगुरि जायगायाव प्रदीप ब्रह्म ज' लोगो लालायनानै एखेबारे औवा फानलायनानै सोमोन्दै जोंनि बे नबसरनायखौ केस होनायाव बिसोर मदद खालामबाय जोबोद धन्यबाद बाथ्रा आरो जोंहा नैबे जोंहा प्रणब ब्रह्ममोन धन्यबाद होनांगौ बाथ्रा आरो लोगोसे जोंहा माने बिजनीनि गोजोनथाव ब्रह्म जोंमा स्कुलनि प्रिन्सिपाल दा बिथाङाबो खोब खस्थ' खालामनानै साख्रियाव दंब्लाबो जोंजों खोब जगाजग खालामबायदों जनजाति सुरक्षा मन्चजों माने फाइनान्सियेलिबो जोंनो हेल्प खालामदों आरो लोगोसे जोंहा उदालगुरिनिफ्राय गोबां दङ जोंहा बिदिनो समेस्वर बसुमतारीयाबो जोंखौ सम सम बिदिनो माने हेल्प खालामदों लोगो लाफादों आरो जोंना सेक्रेटारि जयन्त बर' बिथांखौ जों धन्यबाद होनांगोन बिथाङाबो खोब माने साख्रि गोनांब्लाबो रिस्क लानानै जयन्त बर' बिथाङा गिदिर स्टेटमेन्टआव जे जोंजों गसंथाबोदों जनजाति सुरक्षा मन्चखौ नागाराखै बेखौ जों जोबोद गोरबोजों माने धन्यबाद होयो दा बिथाङा फैनो नागिरदोंमोन दिनै फैनो हानाय जायाखिसै दा राजेन माने बसुमतारी बिथांमोनाबो खोब जोंखौ सहाय होनाय दा जों धन्यबाद होयो जेसेबां जोंनि कर्मि जनजाति सुरक्षा मन्चनि बयबो धन्यबाद होथाव आरो बेजों लोगोसे जाय जोंनि बे माने माबाखौ नबसरनियानि सार्टिफिकेट केन्सेल खालामनांगौ होननानै जों जे माने कमप्लेन होबाय बे कमप्लेन होग्रा जनकलाल बसुमतारी माने आदा बिथांखौबो जोङो माने खोब बे बोराय बैसोआवबो जे खस्थ' खालामदों थांलाय फैलाय खालामबायदों बेखौ जोङो अरायबो जोङो गोसोआव लागोन धन्यबाद होयो दा जोङो प्रथम जोङो माने लिगेल साइडखौ नायनानै कर्टनि जायनाखि माखासे बिथोनफोर जों बेखौ नायनानै उकिलनि बिथोन जों बेखौ लानानै जों 11 तारिख जुन बेयाव जोङो नैबे माबाखौ जों हैनाय जादों 2019 नि 11 जुन दा जों बेखौ माने फार्स्ट सिकिउरिटि कमिटियाव जों साबमिट खालामनाय जादों सिकिउरिटि कमिटियाव माने नैबे लेखा आं रिसिभ खालामनानै लाना फैनाय जादों बे जों रिसिभ खालामनानै लाना फैनाय बे जों आदा जनकलाल आं जों ओरै ज' थांलायनानै गासिबो जनजाति सुरक्षा मन्चनि ओमफ्राय जोंहा गोजोनथाव ब्रह्म बिथां ओमफ्राय जोंहा गणेश बसुमतारी जोंनि ट्रेजारार दा जों ज' थांलायनानै कमल सिंह MLA बे समाव बिथाङानो चेयारमेनमोन बिथाङा माबानि चेयारमेन SC/ST वेलफेयार कमिटि आसाम लेजिस्लेटिभ एसेम्बलि दा बिनिनो बेयो चेयारमेनमोन दा बेनो साबमिट खालामनायनि उनाव बिथाङा प्रसेस खालामदों दा बिथाङा प्रसेस खालामनानै सिकिउरिटि कमिटि दाबाय ओमफ्राय जेब्ला सिकिउरिटि कमिटि जायो जों अब्ला जनजाति सुरक्षा मन्चन जानानै जावले जोङो आदा जनकलाल जोङो चन्दन ब्रह्मखौ लोगो लाफालायनानै माने WPDBनि सेक्रेटारि बिनिता पेगुखौ गावनि चेम्बाराव लिंहरनानै जावले सावरायदों जोङो आरो बिनिता पेगुनि न'आव जों थांनानै जावले सावरायदों दा गासिबो रिपर्टआ जाजोब्बाय फाइनाल गासिबो जाजोब्बाय सिकिउरिटि कमिटिया रिपर्ट खालामजोब्बाय गासिबो इनकुवारि खालामजोब्बाय मोनजोब्बाय बे जे बर' कसारि नङा बिनि सार्टिफिकेटआ जे इनभेलिड नबसरनिया जे थगायनानै जे बर' कसारि परिसय लानानै जे बर' कसारि सार्टिफिकेट लादों बे इलिगेल बे जिनिसा गासिबो माने खबराव फैखानाय लेखा डकुमेन्टसआव गासिबो फैखाजोबनाय दा बेखौनो सिकिउरिटि कमिटियाबो माने रिपर्टआवबो होखाजोब्बाय खिन्थु फर्मेलि बिनि सार्टिफिकेटखौ केन्सेल खालामनाय जायाखै लेट जादों जों बेखौनो केन्सेल खालामनांगौ होननानै जावले थांबाय थानाय जादोंमोन रायलायबाय थानाय जादोंमोन केन्सेल खालामनाय जायाखिसै दा खिन्थु दिनै फैयै गेजेराव माने लेट जानायखाय कर्टआवबो थांनाय जाबाय दा नैबे अबस्थायाव दिनै फैनानै रंजायो बर' जाथिनि थाखाय बर' जाथिया आरो रंजानो गोनां मानोना जोङो 10 बोसोर बे जोंनि रिजार्भ समस्ति MP नायरोजाल' मोनसेल' MP सिट जों बेखौ मालायनो हगारनानै होनाय जादोंमोन जोङो बेखौ माबानो रोङाखैमोन मोनफिननांगौ होननानै जों मानसिया जुजिनो रोङाखैमोन दा जों जे बयबो ज' जुजिलायनानै मोनफिनथारनांगौ होननानै जाथिनि सेन्टिमेन्टखौ लालायनानै मावनाय जादों
आरो जेसेबां जाथिनि सेन्टिमेन्टखौ लानानै जोंनो डनेसन हरदों हेल्प होदों जों बिसोरखौ धन्यबाद होयो अलखद टाइमाव जों फरायनांगोन आरो बयबो जाथिनि सुबुंफोरा फाननांगौ आरो जों जाथिखौ माने अलखदाव गेलेनायखौ जों खुनु दिन सैज्य खालामनो हाया दा गतिके दिनै जों जानाखि खामानि मावबाय बे सरकार बोथोराव बुद्धिनिफ्राय नाजाफैनानै देरहाबाय बे गिदिर माने देरहानाय दा बेनि थाखाय बयखौबो धन्यबाद होयो आरो आरोबाव आङो आदा जनरलाल बसुमतारी जे बे बैसो समावबो बे खस्थ' खालामदों नागाराखै जोंजों मावफुबाय थादों ज' ज'नो जोंबो बिथांखौ दासिमबो लाफानानै बाहायबाय थायो आरो जोंहा दासिमबो गोबां केस दं जोंहा जे जों बे डेलि मेडिसिनाव जों केस होदों बे क'क्राझार माखासे समस्तिखौ ओमफ्राय उदालगुरि समस्ति ओमफ्राय टटेल जानाखि माबा बिटिसि समस्तियाव 15टा बानायनायनि गेजेराव जोंनो 6टाल' होनाय बेखौ जों चेलेन्ज खालामनानै केस होदों ओमफ्राय उदालगुरि दरं बे समस्तिखौ ट्राइबेल रिजार्भ समस्ति होनांगौ एज पार कनस्टिटिउसनेल प्रभिजन बेखौ होननानै जों केस होदों बेयाव जों दा ज' बयबो दंलायलायो जों दा सानसुमा माने अमरसिं ब्रह्म जों ज' दंलायलायो आरो ज' मावबाय थागोन आरो जों ज' मावलायनांगोन दा बाथ्राया जाबाय जोङो नैबे सरनानि खेथ्रआव सरनाफोरनि खेथ्रआव दा सरनियाफोरनि सार्टिफिकेटआ जे उइद्र' खालामजोब्बाय बिसोरनि सार्टिफिकेटआ सोलिलिया बे जिनिसखौ जोङो माबायावनो होनाय जादों PL केस नं 30/2019 बेखौ जोङो होनाय जादों जेब्लानाखि 2018आव 5 जुन खालि बे सरनियाफोरनो कसारि होनाय सार्टिफिकेट होनांगौ होनना बुंदोंमोन अब्ला बयबो सरनियाफोरा कसारि होनाय सार्टिफिकेट मोनदोंमोन दा बेखौ लानानै जों माने PL होनाय जादों दा बेयाव जोंहा कख्लाबारिनि जायनाखि इडुकेटेड माने आनइमप्लयड इयुथ एस'सिएसन दं दा बिनि माबा जाहैबाय प्रेसिडेन्ट जाहैबाय रन्जित बसुमतारी ओमफ्राय लोगोसे सेक्रेटारि सुबेस्वर स्वर्गियारि दा बिथांमोनखौ लाफानानै जनरलाल बसुमतारी ओमफ्राय दावराव दैखोम नार्जारी ज'नो बे PL केसखौ होनाय जादों आरो बे केस होनायनि रिजाल्ट हिसाबै थांनाय 2023नि जानाखि माबा 28 फेब्रुवारि 2023नि 28 फेब्रुवारियाव अर्डार दिहुननाय जाबाय जे सरनियाफोरनो जेसेबां कसारि बा बर' कसारि होननानै सार्टिफिकेट होनाय बे गासिबो सोलिजोबला इनभेलिड जाबाय दा बिसोर बेखौ लानानै माने साख्रि लानो हालिया लानो हालिया बे रोखोम मोनसे अर्डार होनाय जाबाय आरो बे जोंनि थाखाय माने बर'फोरनि थाखाय बुंनो थाङोब्ला गावनि ट्राइबेलनि सिनायथिखौ उद्धार खालामनायनि रैखा खालामनायनि बे मोनसे गिदिर जोंनि माने देरहानाय जागोन बियो दा हयथ' आगोलाव सरनियाफोरनो बर' कसारि आरो कसारि सार्टिफिकेट होबाय थादोंमोन दा बेयावनो नब सरनियाबो सार्टिफिकेट बर' कसारि होननानै मोनफादोंमोन दा बिनि सार्टिफिकेटआबो बे केसजोंनो उइद्र' जाफाखादों बे केसजोंनो बियो माने इनभेलिड जाखादों बे केस देरहानाय लोगो लोगोनो जोङो नब सरनियानि जायनाखि MP गेलेनाय बेयावनो माने बेहा माने माबा जाखादों बेहा बे गेलेनो हाया बेबायदि मोनसे नैबे अर्डारनिफ्राय जों मोनखादों दा गतिके जों बै समावनो बुंखादोंमोन नब सरनिया MP गेलेहाला बिनि सार्टिफिकेटआ उइद्र' जाबाय बे इनभेलिड जाबाय आरो इसेबां सरनियाफोर सार्टिफिकेट लानानै दङ बर' कसारि एबा कसारि होननानै सुबिदा लानाय बिसोरो बेजों सोलिला ओमफ्राय दा नब सरनिया जेरै MP दानजासिगोन बेनि माने बेनिफिटफ्रा रिटार्न जाफिनजोबनांसिगोन दा बेबादिनो दा नैबे केसनि दारै जाय सरनियाफ्रा बर' कसारि एबा कसारि नाम लानानै सोरबा माने गेसनि एजेन्सि लादों सोरबा माने माबानि थाव दिफुनि एजेन्सि लादों बा गुबुन गुबुन बेनिफिट लादों दा बेफोरखौ जुदि जोङो दा कमप्लेन होयोब्ला बिसोरबो दानजागोन बिसोर मोननाय नङा दा आंजों अनेक मानसि जगाजग लादों दा जे जायफ्रा माने ट्राइबेल नङाफ्रा माने गेस एजेन्सि लादोंमोन दा जाय असे ट्राइबेल बर' फिसा बेबो माने एप्लाइ खालामदोंमोन दा खिन्थु बेखौ दाननानै दा दस्रा मानसि लस करनाय मानसिनो होदों दा बिनि सायाव रिपर्टआ जों फैगासिनो दं दा बिथाङा दिनै केस होबाय हाइकर्टआव आं बिथांनोबो माखासे डकुमेन्टसबो हरनाय जाबाय आरो दा माने बिथाङा जगाजग लागासिनो दं दा जों बेबादिनो जुदि आरोबाव नैबे केसनि थ्रुयै जों जुदि आरोबाव
बे सोरबा साख्रि लानाय दंब्ला ट्राइबेल माने सिटआव बे साख्रि लानायफोरखौ जों दाननो थाखाय जों कमप्लेन होनांगौ केस होनांगौ अब्लानो बिसोरनि साख्रियाबो थांगोन दा जों बेखौनो मावनांगौ सोरबा अफिसारानो जाथों सोरबा माने अफिसार नङै जाथों जायफ्रा साख्रि लादों बा गेस एजेन्सि बा माने पेट्रल पाम्पनि जायगायाव लाइसेन्स लानानै दङ बिसोरखौ जों जुदि सोरबा मिथिदोंब्ला जों जुदि कमप्लेन होयोब्ला जोङो बिसोरनि माने माबाखौ जोङो दाननानै होनो हायो दा नैबे हाइकर्टनि अर्डारानो दंखायो जोंहा जिहेतु दा बे हिसाबै जों बेखौ हायो दा जों बेखौनो खालामनांगौ दा बेजों लोगोसे जोंहा मोनसेल' माबाया बेनो बुंनांगौआ बेनो जे सरनियाफ्रा सार्टिफिकेट दानजानायनि थाखाय जों दायनिगिरि नङा बिथांमोना एसटि नंखाया एसटि नङै हिसाबै बिसोरो बर' कसारि नाम लानो सार्टिफिकेट लादोंमोन एबा कसारि नाम लानो सार्टिफिकेट लादोंमोन दा आयेना बिदि थोना नोङो अबेबा मोनसे माने ट्राइबेल जाथियाव हाबसननानै ट्राइबेल नङै मानसिखौ माने सार्टिफिकेट होनाय बे इलिगेल आयेन बिरुद्दि दा सरनियाफ्रा जुदि ट्राइबेल मोनब्ला बिथांमोना मोनथोंमोन सार्टिफिकेटआ जोंहा बुंनांगौ बाथ्रा गैयामोन आरो जुदि बिसोर ट्राइबेल जुदि जायोब्ला ट्राइबेल जानानै सार्टिफिकेट लायोब्ला जोंहा बेयाव जेबो बुंनांगौ बाथ्रा गैया खिन्थु बर' कसारि नङाग्रा मा बर' कसारि सार्टिफिकेट लानाय कसारि नङाग्रा कसारि सार्टिफिकेट लानाय सोरबा राभा नङाग्रा राभानि सार्टिफिकेट लानाय बे इलिगेल आयेन बिरुद्दि बेखौ केस होखागोन आरो जोंल' नङा जों नङाब्लाबो सोरबा कनसियास मानसि दंब्ला सोरबा ट्राइबेलनि सेन्टिमेन्ट गोनां मानसि दंब्ला बेबो केस होखागोन बे स्वाभाबिकखा ओंखायनो दिनै जों जायनाखि केस होबाय जों देरहाबाय बे देरहानायाव सरनियाफ्रा जोंखौ गाज्रि मोननांगौनि बोराबनांगौ बाथ्रा गैया बे लिगेल मेटार बे कन्स्टिटिउसनेल मेटार बे आरो आयेननि बाथ्रा बे दा जों आयेननि बाथ्राखौ लानानैसो जों केस होनाय जादों दा आङो बेखौनो रायजो राजाफोरनोबो बुंनाय जाबाय जे कनफार्म जाबाय रायजो राजाफोर जे नबसरनिया इलेक्सन गेलेनो हाला बे एखे 100% सियर आरो बेखौ लानानै जों गोनो गोथो जानो नाङा गेलेगोनदां माबागोनदां साननो नाङा बे गेले हाला जों बेखौ जावले जावले बुंगोन आरो बुंबाय थागोन आगोलनिफ्रायनो आरो जों खुनु दिन मिसा खोथा बुङा रायजोफोरखौ जों सब समाय सैथो खोथा बुंनानै मोजां प्रपार वे जों जाहाथे दैदेनलांनो हायो जों बेखौसो सिन्था खालामो बे गोरिब गुन्द्रा बर' जाथि बे गोरिब गुन्द्रा बर' जाथिया दिनै मालायजों नाख्रेब जागासिनो दं थगायजागासिनो दङ दा बेखौ जों मानसिफ्रा माने बासायनो थाखाय गोरिब गुन्द्रा हारिखौ बासायनो थाखाय जों जे गाबथानांगौ नांथानांगौ बेनि थाखाय जों दिनै बयबो रिक्स लालायनानै जों मोदोम गुदुं जानानै मावबोदों आरो जों जायनाखि मोदोम गुदुं जानानै मावबोगासिनो दं बिसोरबो जों ज' लोगो लालायनानै मावलांबाय थागोन आं बेखौ दा बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चआ नबसरनि जायनाखि एमपि बेखौ दाननांगौ होननानै जों जुजिनाया हाइकर्टआवबो जों जुजिदों आरो इभेन जों हाइकर्टआव बादैबो जों आरो सुप्रिम कर्टआवबो जों जुजिदों जों हाइकर्ट सुप्रिम कर्ट जों बेयाव माने जुजिनानै थांदों केस हैदों आरो दासिमबो माने सुप्रिम कर्टआव जोंहा केस दं बे केसखौ जनजाति सुरक्षा मन्चआ दावराव दैखां नार्जारिनि नामावनो होनाय जादों दा दावराव दैखां नार्जारिनि नामावनो दाबो सुप्रिम कर्टआव नबसरनि एगेन्सै दा केस दं जोंहा दा जों बेखौ दा स्ल' प्रफाइलाव लांनाय जादों स्ल' प्रफाइल लांनाय जानायनि खारना जाहैबाय जे नैबे सिकिउरिटि कमिटिया जिहेतु माने बिनि सार्टिफिकेटखौ माने नायगासिनो दं बे हिसाबै बेखौनो रिजाल्टखौ जों नेनानै सुप्रिम कर्टनि केसखौ जों माने स्ल' प्रफाइलाव दोनथ'बाय थानाय जादों दासिमबो माने केसा दङ दा गथे जों उकिलजों रायलायगोन बे केसखौ जों दा बेखौ नांजायाबाबो जासिगोन जिहेतु माने दिनै माने सिकिउरिटि कमिटिया बिनि माने सार्टिफिकेटखौ केन्सेल खालामना हरबाय जेला जोङो बेखौ उकिलजों रायलायनानै सुप्रिम कर्टनि केसखौ जों बेयाव दोनथ'सिगोन जों बेखौ सानदों ज' लोगो लालायनानै मावलांबाय थागोन आं बेखौनो बुङो आरो बेखौ बुंनानै आं बयबो रायजोखौ खुलुमहरनाय जायो गोजोन्थों।